त्रिपुरा हासिनी बीरेन्द्र त्रिपुरा सिनाई दफानि नारन एबा कतर थाकते टीसीबी त्रिपुरा चौबालाई बुथुनि प्रेसिडेंट सचिन्द्र त्रिपुरानि कक काशा कतर सिलजामुं काशाय फायख्या त्रिपुरा साची चुकु दफावा आगिनि सिमिनो हा बुबाग्रा बाय फान बक्सिनजाक जत हदावनो खरकसा अजमा फां चंगजाक तंगो आ हदानि थिनांनि हामक्रायते दाल बिदाल हुकुमो मुकुमुनो कुचुगति साना हदानि गाहाम हामे वानसुंना बारजा बेबागबो बिनि थानि जों जतनो सायमानो हायनि बागैनो बरम गनां मोजां बीरेन्द्र त्रिपुरा कम्युनिटीनि अजमा भां एबा नारन आचक थाय रिजाकमानि ताबो अ हदानि हामक्रायते हदानि थिनां चासारना बागै बनिबो चायतंमु बरम गनां नारनबो बिनि साकबाय थांनि फेसबुक पेजो काशा कक सिलजामुं रुमानि चंगनुखा बरम गनां नारन साका चंचिनि त्रिपुरा सैनाय कम्युनिटीनि बिसिंगो एमएलए धनंजय त्रिपुरानो खरकसा मन्त्रिनि तां हाबाओ काशा आचक थायरना अंथुन हनै त्रिपुरा हास्तेनि मन्त्रि अक्रानो गयमानि ताई नारन शाखा तामो बीजेपी आईपीएफटी त्रिपुरा कांग्रेस लेफ्ट फ्रंट जेसा हाफां अंगैबो चिनि त्रिपुरा कम्युनिटीनि खरकसा मन्त्रि आचक थायरना बागै आं शाकते आनि त्रिपुरा हदानि लोकुरो गदगमा जरारोमै सानलायमानि हिया ताबुकनि हास्तेनि हाफांते भारत हाक्तरनि हाफां रको मुंसा आचक थायो फानो चिनि त्रिपुरा कम्युनिटीनि खरकसानबो मन्त्रि सभाओ आचक थायरे जांमानु गेख अरनो सिजागो चिनि त्रिपुरा कम्युनिटीनो शाकबो ग्याथाय उकुलोगो खिकलाय तंमा सेकलायो हनै नारन बीरेन्द्र त्रिपुरा चौबालाई बुथुनि प्रेसिडेंट सचिन्द्र त्रिपुरानि ककशिल सामु पाइथागो शाखा अमनतुये किसा वानसुगि नायना अंथुंगतै दाक्तिनो त्रिपुरा कम्युनिटीनि खरकसा मन्त्रि हाबानगो आचक थायरेना अंथुं हनै त्रिपुरा सैनानि कतर थाक नारन फेसबुक सीमानि मांप्लि काशै फायमायागुलो व्हाट्सएप नि बिसिंति अ पोस्ट वायरल अंगमानि नुकजाखा ताबुक नायथाय अबनो बसकांनि जरारगो मन्त्रि बखरक तामो सामुं तां बतां नाहारनो तै नारन बसकांगो तामो याप्रि सेनो ताबुक अबनो लोकरक नासिकलाय तंलायजाक